बाबा दिनैबो माथो थिदि सिला जेव जेव जाफैलाय थाबायलै Ladies and gentlemen, नोंथांमोना बेनार एबा पोस्टाराव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि कम्पिटिशना मानि थाखाय आरो बेयाव सोर बाहागो लागोन Ladies and gentlemen, बे बारनि कम्पिटिशना जेरावबो नुफेरै कम्पिटिशन जाय कम्पिटिशनखौ नोंथांमोना नुवाखै दिनै बे कम्पिटिशनाव नुनाय जागोन दिनैनि कम्पिटिशनाव साब्रै बोलोगोरा मेम्बार सेलेक्ट खालामना लानाय जादों बे खेलाव जायनो देरहागोन सिख्ला हिन्जाव मोनगोन आरो जायनो जेनगोन बुरै हिन्जाव मोननाय जागोन आरो आखाइ खबना हो गोसायै रायजोफोर Ladies and gentlemen, प्राइजफोरखौ जोङो डेकारेसनावनो दोनखानाय जागोन नोंथांमोना नायै जोलायलायनो एबा सौलायलायनो हागोन सेथि बान्थायाव दङ मिस दाउस्रि देलाय आरो नैथि बान्था एबा प्राइज महराव दङ मिस बाम्बुलि गयारि बादायारिफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय नोंथांमोना कम्फु काराटे ताइगान्ट' जा गोसो बे आदबखौनो बाहायनो हागोन अनलि देरहानोल' नांगोन फै जों नायदिनि सोर देरहायो सोर जेनो दानिया फैनांगौ गिबि बादायारि मिस्टार मेरगम आरो मिस्टार लांथि दानिया फैनांगौ मिस्टार लांथि बापरे बाप माथो डेन्जार बुस्थु गोजालै सुरु हो जाओ हाय अनजालि नोंथ' आंनि जेरैबाबो जाखागोन बहा बारग'नो बोरे बहा नोंनि जानो बेथ' आंनिसो जानो गोनां अनजालि नोंथ' आंनि जेरैबाबो जाखासिगोन फै जोंहा लिप किस खालामनि फैदोना एसे खाथियाव बहा मोसौ दामब्राफोर बायदि ज' खाथियाव थांदो नोंसोरो दावहायानो जायाखै बुलायलायनायानो जायाखै साला दानो बासिना लादो नामा गावबा गाव इदाराव आयु आदामोन नोंसोर बुलायलायनायानो जायाखै देरहानायानो जायाखै सोरबा मोनगोन आंखौ जाय मोनगोन बेखौसो आं लिप किस खालामगोन दा अके डार्लिं अके नों मा जाखो बेयाव मा गल'ल' नायथाबाय थाखो इदाराव धैत देरिगा बुलायबाय थाले र'खरा नायनायाव गैया केरेटफोरखौबा मोजाङैनो रोंगोन ना रोङा बाप नों आंखौ जोख्लायबाय नोंखौ साला गाथायासो गारगोन आं लान्थि गाथेथारनो मोनालै गाथेथारनो मोना मेरगम 1 2 3 हानाय नंलालै सार Ladies and gentlemen, दानिया लान्थि आरो मेरगमनि खेला जोबथ'बाय आरो नेक्स्ट आइटेम दंबावो मिस्टार लरफय आरो जलगब दानिया नोंसोर थांनो हासिगौ दानिया फैनांगौ मिस्टार जलगब वेलकाम मिस्टार लरफय बाबा डेन्जार एक्सन खा माथो ससमा गानना लानि र' मोजां नुनाय बायदि आखाइ खबना हो रायजोफोर गासिबो आइ सानैबो माथो हारा गोजा गांगुफोर बायदिसो बिसोरलाय आयु माथो मानसिफ्रानो लाथा बेन्दोंफोर बायदि खंखाय गोजा सोर सासेयाबा जागोनथाय आंनि ओइ जलगब नोंनो सिख्लाखौ नांगोन ना बुरिखौ नांगौ बुंखालाय साला लरफय बुरिखौसो मोनगोन ना बुरिखौसो होमब्लालाय दिदो सोर मोनो सिख्लाखौ नायथारनोसै सानैजों 1
2, 3, go! Wow! Hei, मा दबलै बियो? बियो ना मावजि। आयु बाला। Meow! जलगप 1, 2, 3. दा मा मोनदो सारा सुवा? आइदै साला अहेबावसो जोना हरमारथारदो बियो आंखो। नोंखौ साला गोदोनायाव अरथारनासो गारगोनलै आं। बबेनि मावजिलै बियो? आइदै साला मुदख'आ। Meow! मेगनासो खाना जाबायलै आंनिया। Hei, र' मेगनखौ बोख्ल'थारनो मोना दै। दा मा मोनदो साला सुवार हारसिंनो गोलैलाबायदो। जलगप हानाय नंलालै सार मेगना खाना जाबाय आंनिया। Yo! Meow! जलगप नोङो दानिया थांदो। दानिया फैनांगौ मिस्टार लान्चि। या! बापरे बाप। माबा हरि सयथा माबा लान्थि नों बेखौ लानो नांलालै आंहा सासे जोबोद मोजां बिनानाव दं बेखौनो हरगोन आं नोंनो। हेइ मा डायलग बेफोरो? मा बुंदोंमोन? नोंहा जोबोद मोजां बिनानाव दङ होनदोंना? औलै लान्थि भाइ। होमबालाय हो साला बिनानाव जासिग्रा आंनो। या!